This is Alu Rider. Danger lamanya. Jar lah. Ayo ni lah. Gila lagi. Amari condition ladakhaबो feel जागोन ओरैबायदि अफरोडिं नाथाय भिउखौ नायोबाना ओरैबायदि फ्रेश मोनफैयो माइन्डखौ लामाया खिन्थु बुस्थुआथ' बियो सिक्किमबो नङा बियो मेघालयबो नङा जोंनि लकेलावनो बिटिसि एबा चिराङावनो गोलैयो थ' चिरांनि वाटारफलाव नोंथांखौ आङो लानानै थांगासिनो दा टाइमा जादों 3टा जाबाय थ' चिरांनि एबा जोंनि लकेलनि वाटारफलाव नोंथांखौ लानानै थांगासिनो थ' नोंथांमोन इन्जय खालाम भिउखौ नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैनो गोसो दङबा फैनो हागोन खिन्थु लामाया बारा कन्डिसन मोजां नङा बाइकफोरजोंबा फैनो हागोन नोंथांमोना लामानि कन्डिसनफोरा मोजां नङा जोंनि फैनायनि खारना जाहैबाय ओरैनो थास्लायस्लाय ओमफ्राय मा होनो मेवाइ मोनोनो मेवाइ ओमफ्राय झरना दं हाजोआवहाय झरनायाव जों दुगैहैगोन थ' नायलांबाय थादों नोंथांमोन आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरे यार फार्स्ट टाइम फैदों दिनैसो लकेसन दा जोंना नैबे आलु बिथाङा This is Alu Rider. Log होबाय होदो सानदोंमोन बारा मानसि जाया होननानै नाथाय फैनानै नुफैबाय माथो बाइकआनो फारि फारि मेल्ला बाइक दङ बहुत मानसि फैयो जानांगौ बहाय बेनिफ्रायनो लाइन थ' बाइकआथ' बहुत दंफैयो मानसिया एसे बुरजायैनो दंफैयो नामा गोजौआव गारिया रिजार्भसोमोन नों बेयावनो साखुलाजोब्बाय ओरैनो गरमखाय दुगैथावथाव बेबायदि लामाया बहाय स्पटसिम बाइक लानानै थांजाया बाइकखौ बैयाव मोनसे जायगा दं बहायनो दोननानै फैनांगौ ओमफ्रायसो ओरैनो थाबायबोनांगौ थाबायनाया एक्सुवेलि देहानि थाखाय मोजाङानोखा थाबायनायखौ जेबो बानो नाङा नोंथां थाबाय हागौमानि थाबायनांगौ ओमफ्राय नोङो गोजौआवहाय ओरैबायदि जायगा मोनहैखागोन नोङो वाटारफल मोनहैगोन नोंथाङा बहाय सान्ति मथन दुगैहैनो हागोन नैबे अन्थायावहाय गाखोनानै एसे भिउनि मजा लानो बेफोरबायदि भिउ दं होननानै आं सानाखैमोन आं दिनैसो फार्स्ट टाइम सैथो खोथाखौ रायज्लायनो थाङोबा बेरे दंलै निस्सय खोनादों नोंथाङा सिरिथा बे मानि सावन दैनि सावन झरनानि दैनि सावन बियो वाटारफलनि सावन मोनफैबायानो खाथियाव फिसा वाटारफल थ' मोनसे फार्स्ट वाटार क्रसिं मोनजेनबायानो नोंथांमोनाव मोनसे खोथा सोंनां थ' नोंथांमोना सोर सोर औवा मेवाइखौ जानो गोथाव मोनो नोंथांमोना जुदि बिदि हाजोफ्राव एबा हाग्राफ्राव थाङोबा आखाइ खालि फैनो नाङा एबा थांनो नाङा
थ' नोंथांमोनहा बेवहाय आखायाव लोगोसे मोनसे सिखाफोर लायोबा मोजां जायो मानोना हाग्रायाव नोंथांमोनहा हरखाबै मा लोगो मोनगोन मा लोगो मोना बेखौ जेबो बुंनो हाया थ' हाजो गाखोनायनि खोथा एसे मेंबाय थ' नायलांबाय थादो हाला नामा हाला लामाया बबेथिं जाखो मेवाइ नागिर ओरैबायदि जाबायना लामाखौनो आन्दायफैलायलायबावबाय जों लामाया बबेथिं जाखोथाय ओरैनिफ्रायसो मोजां नुहुरो नै नायफैदो नों ओरैनिफ्राय बरियानो नैबे औवा गैयामोनबा साला दै ओरैबो हाजो गोजा माथो हावरिबो हाजो गोजा माथो हाजो गोजौआव थायोबा हाजो गोजौखौ नुहुरफिनो थ' फाइनालि जोङो वाटारफलावहाय सौफैबायानो मानसिफ्रा दा बारा गैया बुंनो थाङोब्ला जोङो थारमाने बैथिं मेवाइ नागिरहैदोंमोन ना जों मेवाइ नागिरगौमानियानो मानसिफ्रा थांबायानो दा बारा गैला गोजौआव साथाम साब्रैसो मानसि दंबावो थ' बिदिनोसै ओमफ्राय जोङो दहाय जे जायगायाव बाइक दोन्दोंमोन ना बे बाइक दोननायनिफ्राय दा जों बे जायगायाव थानायसिम 300निफ्राय 400 मिटारसो जागोन 1 किल'मिटारबो जाया खाथियानो नोंथांमोना जुदि सोरबाफोर बाइकफोरजों फैयोबा फैनो हागोन गारिखौ खिन्थु लाबोजाया स्पटसिम दोननानै फैनांगौ थाबायनानै फैनांगौ थाबायबोदो लामायाबो दङ फिसा हाजोनि जेरै लामा बेबायदिनो फैदो गरम बोथोराव मोजां दुगैनानै इन्जय खालामलांनो हागोन नोंथाङा आंबो दा दुगैनोसै दसे थानानै जेब्ला दा टाइमाबो 4:30 जाबाय थ' इन्जय खालामसै नोंथां नायलांबाय थादो आरो नोंथाङाबो नायनानै थान्दानि फिलखौ लाफादो गथ'माफोरा फैसा सिजोब्बाय मोदानजोब्बायलै
वाटारफलावहाय थ' इन्जय खालामबाय दा थांसिगोन लोगोफोर गाखोनायावथ' गाखोबोबाय बिनिफ्राय ओरै मानखो दा एबार ओंखारनायावसो जास्ट ओंखारनायाव दा नायसै माबायदि जायो इसोरनि अननायाव मोजाङैनो सहैगोन आफा भुमेश्वरा जोंखौ मोजाङैनो न'आव लांहोफिनगोन बेखौ आं मिजिंथिबाय थ' ओंखारनायाव गिनां गियाखै आदसा आं सासे लकेल बिसिनिनो गाबाफारानि लकेल सासे मानसि लोगो मोनदों नोंथांनाव सोंनानै लानि जे दैया कन्टिनिउ थाबाय थायो ना रानो थ' पानी माने कि डिसेम्बरলৈকে থাকে আৰু আপোনাৰ আগষ্ট जुलाइ আগस्ट बेसी হয় पानी थारमाने बिथाङा होनदों दैया थाबाय थाया जुन जुलाइआव बेबायदि बांसिन जायो ओमफ्राय डिसेम्बर जानुवारियावहाय थायो किन्तु खम जायो आरोखि बेखिनियानोसै আচ্ছা নাম আছে চাগে ৱাটাৰফলৰ নামটো কৈ দিয়ক আপুনি অলপমান নামটো আছে এনে আমাৰ ৰাভা ভাষাত এনে ৱাটাৰফল যিটো আছে এইটো নাচিং চৰা বুলি কয় ৰাভা দিয়ে আৰু নাচিং মানে ষ্টাৰ হয় এটা মানুহ গৈ পায় माने नाकिं झरा बिथां लकेल बुंनाय बायदिबा बे वाटारफलनि नामा नाकिं झरा होनो राभा भाषायाव नाकिं झरा होनना बुङो बे वाटारफलनि नामखौ बेफोरबायदि खालामनाङा प्लिज बथलफोरखौ बेबायदि दा सिफाय अननानै आरो प्लास्टिकफोरखौ बेबायदि गारलांलाबायनो नाङा बेफोरबायदि खालामलांनाङा अननानै फै इन्जय खालामफै आरो गुबुनखौबो इन्जय खालामनो हो जाहाथे जायखि फैया बिसोरबो सानथों जोंनो फार्स्ट टाइम फैदों आरो इन्जय खालामथों ओंखायनो गुबुना बेबायदि लेथ्रा खालामलाङोबा बैफोर जाय नोंनि उनाव फैगोन बैसोरबायदि मानसिया नों जेरैबायदि इन्जय खालामलांदों बेबायदि इन्जय खालामलांनो हानाय नङा बेनिखायनो नेचारखौ क्लिन लाखि होमबासो जोङो बयबो इन्जय खालामफैनो हागोन मा दंबावोब्रा सिंग्रा पक'रि साहा गैया साहा गैथ'आ आदसा आलु होबायानो मोजांब्रा साखिनायनोसै पक'रा नैबे माबे सिंग्रा दुगैनानै फैनानै गुदुं गुदुं सिंग्रा जालांसै नैबे खाथियावनो हाजोनि खाथियावनो दखानाव गामिनियावनो हिट जालांसै खय थाखा सिंग्राया मोनसेयाव नैबेलाय पक'रियालाय खयथा दै गैया दै दं मालाबानो खाबथाखौनो मोनलायासै मालाबा लाखोआखै खानाया हाथ' जाखोआखै खानाया होमबा लांफै बिराद गरम माथो जागोनसै ओमफ्राय थांसै न'आव दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै